मैया आङो जेब्ला क'क्राझारनिफ्राय न'आव जास्ट हाबदोंल' बे समाव बिथांमोनहा मा उद्देश्य लानानै थांदों आं बेखौ बुंनो हाया। बिथांमोनहा 40-50 जनसो आंनि न'आव थांदों आरो बिथांमोनहा रायज्लायनांगौ दं होननानै माखासेया जिरायदों आंनि न'आवहाय। आं जिरायनो होदों, गय होदों, दै होदों। बिनि उनाव मोजां बिराद मोनसे डिसिप्लिनाव रायज्लायनाय जादों। बिथांमोननि गागि पार्टिनि मानसिफ्राबो दङ। नाथाय साइडआव जेखिनि मानसिफोर दङमोन बिथांमोनजों थांफानाय माने ओरैबायदि मोनसे हालोदाव दं। बियो मोनानि 8:30सो जाबायमोन। 8:30सो समावहाय बे घटनाया जादों आरो बिथांमोननि जे थांफानाय मानसिफ्रा ओरैबायदि माने जौ फेनानै माने गसंनो हायै मोनसे अबस्थायाव दङमोन आरो बिथांमोनहा मोनसे एग्रेसिभ मुडआव दङमोन आरो बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे थासारि जाबाय जायखौ माने एसे दावराव दावसि जानायखाय गामिनि मानसिफ्रा फैबाय, मा जादों मा जायाखै खबर लानो फैबाय आरो बेयावनो बिसोरो बेबायदि एसे नाद गुद जाबाय। बेखौ नुनानै गोबां जोंनि रायजोनि मानसिफ्रा लोब लोब फैबाय। हौवा हिन्जाव, बोराय बुरि, गथ' गथाय फैजोब्बाय। फैनानै एसे एनै बुजायलायनानै नाखां नासि खालामनानै बिथांमोनखौ थिनहरनाय जाबाय। एगेन बिसोरो आधा घन्टासोनि उनाव 9टानि एसे बारबायमोन। बेयाव बाथा गैयामोन। जोंनि रायजो राजा आरो बिसिनि लकेल पार्टि वार्कार दंमोन आरो इउथनि आरो बाथानि मानसिफ्रा दङमोन। आरो जेब्ला फार्स्ट टाइम जोङो बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोना थांनाय जायो, एगाइन आरो सेकेन्ड टाइम बिथांमोना फैबाय। 9:30सो टाइमावहाय बिथांमोना गारिजों फैदों। गारिया 40-45 खानसो दङमोन गारियाहाय आरो माखासेया ओरै साहा दावखोलांबाय, माखासेया बे आंनि न'नि 50 मिटारसो गोजानाव मोनसे बाजार दङ। बे बाजाराव दोननानै बिथांमोना ओरैबायदि होसिख्रावबाय, ओरैबायदि गाज्रि राव बाहायबाय बिथांमोना। जोंनि सरकारसो, जों सरकार थानायाव मानो बेबायदि माने मालायनि सिङाव थानो, बेबायदि गोबां भाषा बाहायबाय आरो बेबायदिनो रायजो राजाफ्राबो बिथांमोननि बेबायदि गाज्रि बुंहरनायाव एसे राव हरबाय। बिथांमोना बे समाव ओरैबायदि इयारगान गावबाय, बाथुल खुबैबाय, बाथुल गावबाय, अन्थाइ खुबैबाय, इयारगान औ जोंनि न'थिं गावहरबाय। रायजो राजाया जोंनि न'थिं दङ हिसाबै। ओमफ्राय बेवहाय जोंनि रायजो राजाफ्राबो माखासे इयारगान नांजाबाय, अन्थाइ नांजानानै आघात जाबाय, हस्पिटाल लांलायनाय जाबाय आरो जोंनि रायजो राजायाबो दुखु मोननानै बिथांमोनखौ होसोनाय जाबाय एसे एनै आरो बिथांमोनहा गिनानै खारनो गोनां जादों आरो दा बेखौनो जोंनि रायजो राजाफ्रा माने समाजा बेखौनो सानो, जेनेबा जोंनि रायजो राजाया आथिखालाव बेबायदिखौ लुबैला, दावराव दावसिखौ लुबैला। बे जानायनि उनाव बेयाव जाथाया जादों। दा जेब्ला आंनि न'आव जाखाङो अब्ला मोनसे न'खराव जाबावदों। मोनसे न'खराव बिसोर फैनानै लामायाव ओरैबायदि अन्थाइ खुबैबोबाय, एकदम सिलायाव मथा मथि 70-80थासो अन्थाइया दाबो दङ सिलायावहाय। बिसोरो अन्थाइ खुबैनानै बिदिनो खोरखि थोरखि बुफायबोदों बेनावबो। बेनिफ्राय नैबे इउनिट अफिसाव, कारिगाव इउनिट एबसु अफिसाव फैनानै बिथांमोना इउनिट एबसु अफिसनि खोरखि दरजा गासिखौबो बुफायलांदों, माइरं गारसावलांदों आरो बेबायदिनो मैगं थाइगं गारसावलांदों आरो बेवहाय जोंनि मोनसे गोथार फिरफिला दं, बेखौबो बिथांमोनहा बुफायनानै गालांदों आरो जोंहा स्टुडेन्टफोर दंमोन, 7 फरायसाफोर दंमोन जायफ्रा फरायनो थाफैनाय। बिथांमोनहा गिनानै खारदों आरो बिथांमोनखौबो होसोदोंमोन बुथारनांगौ होननानै। दा बेखौ लानानै जों बिराद दुखु मोनो आरो जोङो जायफ्रा बाथानि नाम लानानै खामानि मावबाय थादों, आं बेखौसो बुंनो लुबैयो, बाथाखौ जों सेलुट खालामो। बिथाङा जाथिनि सासे सेक्रिफाइस खालामनाय, बिथाङा बर' जाथियाव गोबां अबदान दङ, जायनि थाखाय जों बिथांखौ सेलुट खालामो। नाथाय बिथांनि नाम लानानै जे गामियाव ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोगासिनो दङ, जों बेखौसो दुखु मोननाय फोरमायो आरो बेखौ जों मालाबाबो लाइ होनाय नङा। दाथ' जोङो बेनि सायाव जोंहा न्याय नांगौ। जायफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा एसे आघात मोनबाय आरो जोंहा एबसु अफिसा बुफाय बुसि जाबाय आरो सेकेन्ड टाइम बेबायदि जाया, बेनि थाखाय जों बेखौ लिगेलि एक्सन लानाय जागोन आरो बेखौ जोङो रावखौबो जों रेहाय होनाय नङा। गाबोन जुदि बेबायदि रेहाय होयोब्ला आरो बेखौ एगेन बिथांमोना मावबावगोन, जाहाथे बेबायदि परिबेसा जोंनि समाजाव फैया, जोंनि ससाइटियाव फैया। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ गोख्रों भाबैनो जों बिनि सायाव एक्सन लानाय जागोन।